हायै ओरैबायदि अगियान गोसो जाना दोङो थायोना किसुमान सुबुंनि गेजेराव। सासे फैसा गैला खोमा ना गुबुन। बारग'नो हाया हाया, मिलायनो हाया हाया, बेफोरबायदि जायोब्ला आफा इसोर बोराइ बाथौनियाव सुंग्रिबानो गासैबो बोस्रांजायो होनना बुङो। जों आफा इसोर बोराइ बाथौनियाव धन दौलत बिनाङा। बस्था। आफाया बयनोबो हरखादों। बेखौ जों बे थफ्लाखौसो खेवना जानो रोङियाव सोरबा बिदिनो जानो गोनां जादों। माखासे थाखानानैबो बिदि आरि जाना जानो गोनां जादों, मानो होनबा खेवना जानो रोङाखै। बेनिखायनो बे आंग्रिनानै खोमसियाव आंग्रिना थानानै बेबायदि लामायारि जानो गोनांबो जायो। बेफोरबायदि लामायारि जायिनि थाखायनो आफाखौ अराय सुंग्रिबा, आफानियाव अरायफोर फोरमायोब्ला बे जोंहा जेबो नोंजोंनो सोरजिजानाय, जों दिनै दुखु दाहा खैफोद आफोदानो जोंनि देहा सोलेरखौ एंगारा जाबाय। बायदि ग्रह नांदो, बायदि सात जाला नांदो।